आबाद मावग्रा गामिनि आबादारि जों आबाद मावग्रा गामिनि आबादारि गायै फुयै मावै दाङै जायो जों रंजा बाजा थायो जों मिनि दिंखियाबारि जांगिला मावफुं आफादाव मोनथाम खामानि लानानै आं बेवहाय बाहागो लाफैदोंमोन। आंनि एलइडि फान्डनि नैबे दिंखियाबारि गामि मावफुं आफादाव मोनसे रायजोनि मोनसे न' होनाय जादों आरो बे न'खौ दिनै बेखेवनानै होनाय जाबाय आरो बेजोंनो नांजाबनानै थानाय जिहेतु दिंखियाबारि गुदि फरायसालिया खाथियावनो दंजाबोमोन आरो बेवहाय फोरोंबाय थानाय अबस्थाखौ मोननानै बेनि स्कुलनि जिखिनि अबस्था बे अबस्थाखौ नायदोंमोन। स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै एसेबां उसुबिदा गैया आरो फोरोंगिरियाबो बेवहाय सानै फोरोंगिरि दं। गासै फरायसाफोरा सा 35 दं, माने एलकेजि इउकेजिखौ लानानै। दा सा 35 थानायनि जाहोनाव गंनै फरायसालि हिसाबै फोरोंनायाव जेबो उसुबिदा मोनाखै होननानै बिनि फोरोंगिरिफोरा बुंदो। नाथाय जोंनि जिखिनि फरायसुला फरायसुलिफोर बा बिमा बिफाफोर फरायनायनि सायाव जिखिनि जोथोन लानांगौ बे जोथोनखौ बयबो नांगौ मथे लानो हाखाया जों मिथिगौ। अब्लाबो नाथाय नैबे दिंखियाबारि गामि हिसाबै मोनसे फिसा मोनसे समाज होयो। बे समाज हिसाबै इयुननि समफोराव बिनि रायजो आफाद आरो सेंग्रा आफादफ्रा लोगो नांनानै जिखिनि सोलोंथाइ बिथिं बा फरायसालिनि जिखिनि बिथिं बे बिथिं फारसे नोजोर होनानै जोंनि उन्दै फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ फरायनायनि सायाव बिथिङाव जिखिनि सांग्रांथि बे सांग्रांथिखौ निस्सय खालामोबाथाय एसेबाबो मोजां जाबोगोन होननानै आं सानो। जिहेतु गोबां आबादारिफोरा माइ हाखांनायनि उनाव माखासे हाखौ लांदां दोनो, नाथाय बेवहाय माबा मोनसे गोरान खेथि मावनायखौ जों खम नुनो मोनो। बेनि सायाव माबा मोनसे आबादारिफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? थारैनो खावलायनो लागाथ' गोबां दं, नाथाय आं आबादनि बिथिङाव सासे एक्सपार्ट मानसि नङा। अब्लाबो माब्लाबा सेमिनार माबा माबिफोराव जनानै नुनो मोनो जे बोसोरसेयाव जों खनथाम आबाद मावनो हायो होननानै जों मिथिगौ। दा नैबे गोदो जों उन्दैबा नुनो मोनोमोन जे माइ हानायनि सिगां बिनि सिगां जोंनि खाला जि दालि बे दालिखौ जों गारना दोननायखौ नुयोमोन। नाथाय दानि बर' ओनसोलनि गोबां फोथारफोराव दालिफोरखौ नुनो मोननाय जाया आरो बे दालिखौथ' नुनो मोननाय जायानो। नाथाय बे माइ आबाद हाखांनायनि उनावबो जि बेसरनि जिखिनि खेथि बा मुसुरनि जिखिनि खेथि बेफोरबायदि आबादफोरखौ जों नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो आं आबादारिफोरखौ खावलायनोसो लुगैयो, जिहेथु जों आबादनि सायावनो गुबै सोनारनानै थायो आरो आबादानो जोंनि मुल धोनबा जोंनि रांखान्थि फारसे जिखिनि सर्स बे सर्सआ गुबैबाथाय। ओंखायनो आं आबादारि बा रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों, जों ओरैनो थास्लायस्लाय माइ आबादजों लोगोसे जि बोथोरनि जि मोनथाम आबाद बे मोनथाम आबादखौ मावफुङोबाथाय एसेबाबो न'खरनि जिखिनि रांखान्थि जौगानाय बे रांखान्थि जौगानायखौ हमथानायजों लोगोसे जोंनि जिखिनि आसार खान्थिफोर बे आसार खान्थिखौबो लाखिनो हागोन होननानै आं सानो। थारैनो फैयै बिटिआर गभर्नमेन्टआ फैगौ डिसेम्बर दाननि 15 खालार खालि 3 बोसोर जाहैगोन। बिनिनो देग्लाय बोसोरनि गिबि हाबाफारि महरै मैयायो जों मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार मानगोनां अमित शाह बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोंनि बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे साबायखर बावनाय हाबाफारि लानानै जों मैया मोनाबिलियाव क'क्राझाराव फिल्डआव जों फालिबाय आरो बे फालिनायनिफ्राय जों बेयाव गोजोननायनि मोनसे जि रादाब बे रादाबा थारैनो बाख्नायथाव जादों। मानो होनोबाथाय जों मिथिगौ दे बिटिआर सुक्तिनि सिगाङाव बा बिटिआर सोरखाराव मानगोनां प्रमद बर'आ सोरखार दानायनि सिगाङाव जोंनि ओनसोलफोराव बा नोंथांमोना नैबे ओनसोलफोरावबो नुनो मोनगौमोन जे जोंनि जिखिनि गोजोननि जिखिनि थासारि बे थासारिया थारैनो जोबोद खममोन। दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जों नैबे बोसोरथामाव जोंनि गेजेराव जेबो जों दावराव दावसि बायदिसिना बुलाय सोलाय गला बारुदनि जों सोदोब खोनाफेराखै आरो जिहेथु जों मिथिगौ जोंनि ओनसोलखौ जौगानोबाथाय जोंनो गोजोन मोनसे थासारि नांगौ आरो बे थासारिखौ जों बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जों मोननो हादों आरो मोननो हानायखायनो जोंनि सरकारानो बोसोरथाम जाहैसिगोन जिहेतु ओंखायनो जों मानगोनां आसामनि आरो भारतनि दैदेनगिरि बिथांमोननो जों साबायखर बावनाय मोनसे हाबाफारि लादों आरो नोंथांमोनखौबो आं अनुभब खालामनो खावलायदों जाहाथे जे जोंनि सरकार जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजोनखौ हसाके मोनमारगोन ना मोनमाराखै।